बिबारनाव साबिया खालामबाथाय आरो सेस थागोन जोंनि जेरै दा बिटिसि बासियाबो बय साख्रि मोनगोन दरखास्त होनो हागोन होननाय थारैनो बै समाव जुदि बिसोर खुंनांगौब्ला सारा भारतनि मानसियानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै ओंखायनो प्रबतदार सोरबा राजीब बांगाला खाबु थाखा होनानै दासिमबाबो जों थांनो नाङा ओरैनो बिटिसिआ एकदम फिसा जालांनो थांगासिनो दं मारैहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे दैमा दैसा हाग्रा बंग्रा बिलो आसलेन बिनि कन्ट्रला बे आसाम सरकारनाव दाजाब आरो दानख' दंखायो सुक्तियावनो बिटिआरआव दा दाजाबखौ हरफानानै थिगैनो मोनबाय गाबोन समफोर खिन्थु दानख'नायखौ आरम्भ खालामो दा बिटिसिआ ओरैनो मोनसे स्क्रिनिं जागोन अब्ला बुंगोन बे सिक्स सिडुलनि केरेक्टारिस्टिक्सआव गोलैला बे सिक्स सिडुलनि आखुथायाव गोग्लैला बेखौ मा खालामनांगोन सेटेलाइट नैबे राभा हासं बादि मिसिं अट'नमास बादि खालामनाय जाथोंसै होननानै जोंखौ मा खालामदों गोजौनिखौ खेबसे गाहायाव नारथेनानै मानगोनां रायजोफोर इन्ट्र' भिडिअ'आव जाय खोथाखौ नुदों बेयो जोबोद इम्पर्टेन्ट बिथाङा मानगोनां श्रीजुत कुमार चन्द्र नार्जारी 9 नं बनरगाव समस्तिनि बिपिएफनि बिथाङा केन्डिडेट स' बिथाङा बुंनाय खोथाखौ जों बयबो रायजो राजाफ्रा जोबोद गोसो होनो गोनां बाथ्रा मानोना दिनै बिटिसिआव इउपिपिएलआ फेक्टर नङा बेखौ बयबो मिथिखायो नाथाय इउपिपिएलखौ बाद दोननानै बिजेपिआ दिनै फेक्टर जानो थांगासिनो दङ खारना जाहैबाय मा जुदि नाथाय बिथांमोनाबो इसेबां फेक्टर गैया खिन्थु साननो थाङोब्ला बायसान्सनि जुदि बिथांमोना बिजेपिआ पावाराव जुदि फैयोब्ला दिनै जोङो थै आरो गोलोमदैजों मोननाय बिटिसिनि बा बड'लेण्डनि माखासे मोनथायफोरखौ दिनै सारा भारतनि मानसिफ्रानो इन्जय खालामनो मोनजोबदों दिनै बिथाङा इन्ट्र' भिडिअ बुंनाय खोथाखौ नोंथांमोना नुनो मोनबाय जे दिनै साख्रि बाख्रिनि खेथ्रआव एप्लाइ खालामनायाव अनलि बिटिसि बिदि होयोमोन नालाय बड'लेण्ड दा बेवहाय जुदि बिथांमोना अल इन्डियानि गासैबो समग्र रायजो राजाफ्रा जुदि बेवहाय एप्लाइ खालामनो हानायनि मोन्थायखौ जुदि बिजेपि गभर्नमेन्टआ लागु खालामोब्ला होमब्ला जों बहा रिजार्भ सिटनि खोथा फैगौ बे खोथा लोगोसे दिनै बिटिसिआ फिसानिफ्राय फिसा पावारफ्रा गासैबो कन्ट्रल अफ पावारा नोङो मामानि आखायाव आसाम गभर्नमेन्टनि आखायाव थानाय हिसाबै बिथांमोना गासैखौबो समानै लांजोबना दों बेवहाय सोरबा ट्राइबेल सोरबा सिक्स सिडुलनि खोथा रिजार्भनि खोथा बेखौ बिथांमोना खोमोरजोबनो नागिरदों बे जोंनि थाखाय गिख्रंथाव आरो दिनै बिटिसिआ माब्रै गोमालांगोन पावारफोरखौ गैया खालामब्ला सिक्स सिडुलनि प्रभिजनाव जुदि हाबाब्ला बेखौ माबायदि स्क्रेप खालामनानै फोजोबनानै बिथांमोना दोननो नागिरदों बेखौ मानगोनां कुमार चन्द्र नार्जारी बिथाङा जोबोद मोजां खोथाजों बुंलांदों स' अब्ला दिनैनि भिडिअ नोंथांमोना बेखौनो रोखा रोखायै मिथिनो मोनगोन ए टु जेड भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय बिबारनाव साबिया खालामबाथाय आरो सेस थागोन बिसोर जि स्टाइलाव दा खालामनो नागिरगासिनो दङ नोंथांमोननि रिजार्भ बिसपनि खोथा दानो गावसोर इन्डाइरेक्टलि सालायनायाबो साख्रि बाख्रिफोरखौ आसाम गभर्नमेन्टआव एपइन्टमेन्ट होनानै अखानायै ट्रेन्सफार हरै हरै बिटिसिनि लांदां थानाय साख्रिफोरखौ फिलाप खालामगासिनो बै समावथ' जोंनो जेरै दा बिटिसि बासियाबो बय साख्रि मोनगोन दरखास्त होनो हागोन होननाय थारैनो बै समाव जुदि बिसोर खुंनांगौब्ला सारा भारतनि मानसियानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै जेरै दा एपिएससि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन बेखौ आगोलाव खालि आसामनि मानसियाल' खालामोमोन दिनैनि दिनाव मा नुबाय जोङो अल इन्डिया बेहाय एप्लाइ खालामनो मोनो दरखास्त मोनो बे गभर्नमेन्ट फैनाय लोगो बे हिसाबै बिथांमोना माने एक भारत एक देश मोनसेल' जाथि मोनसेल' राव आरो बेनो जाहैबाय भारत खेबसेनो जेब्लायबो थांनो हाया ओंखायनो प्रबतदार सोरबा राजीब बांगाला 500 थाखा होनानै दासिमबाबो जों थांनो नाङा नोंथांमोननि लामाया एसे गाज्रि जानानै दङ नोंथांमोननि खालबारा एसे गाज्रि जानानै दङ बिथांमोना मावाखै मावनायनि माबाबो नुखाया बिथांमोना जोंनि इलेक्सन थाखानिफ्राय पार्सेन्टेज लानानै गावसिनि मानसिजों मिथिनानै लांफिननाय बिथांमोननि अंकआ मा बिटिसिनिफ्राय जों गरसेबो रिबुनिबो मोनखाया जोंनि भारत सरकारनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय जों हरो ओंखायनो बिनि भगआबो जोंसो
आसामनि मानसिया मोनजानांगौ जों थाखा हरनाय भारतनि मानसि भारत दिल्लीनिफ्राय हरनाय मानसि बिसोरो जोंनो बेनि लाबारखौ जोंनो मोनजानांगौ जोंनि BPFनि हाग्रामा महरनि सारायथि बिथांना जेरैखि जोंनि मोनखानोबो जोंनि खानानै दोननाय बाजेटनि थाखा बे जोंनि जायगायावनो बाहायजानांगौ आरो बेखौ बाहायनांगौआ जा 6 सिडुल हिसाबै जोंनि मानसिफ्रानो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रानो सोरबाया कन्ट्रेक्टर सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुपजों सोरबाया IPSजों सोरबाया ग्रेन्ट मोननायजों बेखौ जों मोनजानांगौ होननानै बेहा मोनसे गिदिर डिसिसन दङ जाय डिसिसना बेखौ रावखौबो गोरों होनो हाया ओंखायनो फैबाय थानाय जेनाखि BTC इलेक्सन महा गिदिर इलेक्सन आगोल बेसेबां थांदों 2005निफ्राय खनब्रै इलेक्सन थांबाय बेखौ बाद हो नैबे खेबबा इलेक्सना जोंनि थाखाय टार्निं पइन्ट बहाय जों देरहाबाय जेनबाथाय जेनबाय BTCआनो खुनु थिग गैया सिक्रेटबो जानो हागौ ओरैनो BTCआ एकदम जालांनो थांगासिनो दं मारैहाय BTR सुक्तिनि गेजेरजों बे दैमा दैसा हाग्रा बंग्रा बिलो आसलेन बिनि कन्ट्रला दिनै आसाम सरकारनाव बेखौ बाद होयोब्ला आगोलाव ओरैबो दा ओरैल' जाना दंबावो आरो फारसेथिंजाय मोनसे मा जाबावनो 60टा देखस्टिटा गामि दानख'नायनि लिस्ट एखे भुटाननि सानि दारै गभर्नमेन्टआ साफायहरनानै जोंनो दाखालि जेरै BTC रायजो राजाफ्रा मोजां मोनथों होननानै सनितपुर ओरैहाय गहपुरथिंजाय 42टा बेसेबांबा गामि होबाय 81टा गामि होबाय बेनि उनाव दाजाब आरो दानख' दंबाय सुक्तियावनो BTR दा दाजाबखौ हरफानानै थिगैनो मोनबाय गाबोन सुबुर खिन्थु दानख'नायखौ आरम्भ खालामो अलरेडि बै दाजाब दानख'नि कमिटि आशिष कुमार भुटाननि सिनियर IAS प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांनि थ्रुयै डब्लिउटिनि थ्रुयै अलरेडि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सहैनानै बियो बायसिटान जुदि नैबे इलेक्सननि उनाव BJPनि गायदेराव जुदि सरकार थाहैगोन बिसिनिफ्राय सिबिं जाहैगोन अब्ला BTCआ ओरै दंमोन जे बिसिनि लिंक जागोन अब्ला बुंगोन बे 6 सिडुलनि केरेक्टारिस्टिक्सआव गोलैला बे 6 सिडुलनि आखुथायाव गोग्लैला बेखौ मा खालामनांगोन सेटेलाइट नैबे राभा हासं बादि मिसिं अट'नमास बादि खालामनाय जाथोंसै होननानै जोंखौ मा खालामदों गोजौनिखौ खेबसे गाहायाव नाख्रेबनानै ओंखायनो खबरदार बे जानाय लोगो लोगोनो जोंनि रिजार्भेसनफ्राबो थानाय नङा नोंथांमोननि गथ' गथाय जोंनि स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय जोंनि साख्रिनि रिजार्भेसन 10% स्टेटआव बा सेन्ट्रेलाव BTCआव जोङो 80% मोननाय बेफोर मोनहैनाय नङा अब्ला दाना आन्दलन खालामफिनदो 20-25 बोसोरनि थाखाय जोंनि गथ' गथाय थैदों जोंनि बिनानाव फिसाज्ला गोमाजादों फिसाय गोमाजादों बे अबस्थायासो दा फैनो नागिरगासिनो दा बेखौ जों दैहोआ दै होयियानो जाहैबाय नैबे इलेक्सनाव जों जेरैखि जाया थैथाम जुद्ध हिसाबै लानानै हाग्रामाफोरखौ जों लाबोनांगोन BPFखौ जों लाबोनांगोन अब्लासो जोङो जोंबो BTC बासि हिसाबै जे 26टा जाथि जनगोष्ठी दङ जोङो बिखाफोर लानानै खालामनो Thank you very much for watching. Love you all.